गाइस खुलुमबाय सेरासनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआ नोंथांमोननो मोनसे देखायनो सानदों। बे जाबाय आं जि दखानाव थानानै खामानि मावो बे दखाननि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। बे दखानानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेरांगाव हालामनि उजान बाजाराव। फैदो लोगोफोर दानिया नायनोसै बे दखानाव मा मावो आरो मा खालामनाय जायो। बिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। नैबेनो दखाना, नोंथांमोना नायनो हागोन। फैदो दखाननि सिङाव हाबनानै नायनोसै। बेहाय नै दखाननि मालफोर स्टेसनारि आइटेमफोरखौ बाहाय मोननो हायो। फावथेन, खाथा, कालार पेन्सिल, रंगिल आरो बायदिसिना स्टेपलार, नांगौ जानाय फरायनायाव नांगौ जानाय लिरनाय फरायनायाव बेफोरखौ बाहाय मोननो हायो। नैबे जाहैबाय प्रसेसिं खाथा, कम्पास, जिअमेट्रि बक्स, कार पेन्सिल, चक पेन्सिल, आर्ट पेपार, खाथा, माजारनि खाथा नांगौ नोंथांमोना बेहाय मोननो हागोन। प्रसेसिं खाथानिफ्राय लानानै जोबजासे क्लासमेट, ग्रीनलेंड, अक्सफर्ड, प्रेक्टिकेल खाथा, केसबुक, फाइल कभार, स्टिक फाइल, प्रजेक्ट फाइल, फट' फ्रेम, पिसबर्ड, प्रेक्टिकेल खाथा, लोगोसे ग्राफ खाथा, बायदिसिना खाथाखौ बाहाय मोननो हाजोबगोन। नैबे लोगोसे नैबे जेरक्स बानायनाय जायो। नैबे जेरक्स मेसिन जेरक्सखौ मारै बानायो बिनि सोमोन्दै उनाव गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोननो देखायगोन। नैबे अन जानानै थाबाय मेसिना। नैबे जाहैबाय इनभार्टार, बेटारि, कारेन्ट गैयाबाबो बाहाय सोलिनो हायो। नैबे जाहैबाय लेमिनेसन आरो कम्पिउटार, बेहायबो खामानि मावनो हायो। नैबे बांसिन खामानि मावो आं कम्पिउटाराव। बिनि गेजेरजोंनो बांसिन खामानिखौ मावनाय जायो। बाहाय मावनाय जायो जेरै फट' बानायनाय, टाइपिं खालामनाय, प्रिन्ट खालामनाय, डकुमेन्टस आरो बेजों लोगोसे अनलाइननि खामानि जेरै आधार कार्ड, भटार कार्ड बायदिसिनाजों लोगोसे खालामनाय जायो। लोगोफोर, आं दा नै नोंसोरनो सासे कास्टमार आधार कार्ड बानायनो फैदों। आं बिनो आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै होनो। आधार कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय जों गुगोलाव थांनांगोन। गुगोलनिफ्राय आधार कार्डआव सार्च खालामनांगोन। आधार कार्डजों नैबे थांनांगोन हम इउनिक। आधार कार्डनि लिंकआ बिराद स्ल' जायो। माइ आधाराव थांनानै नैबे डाउनलडआव थुनानै होनांगोन। बेनिफ्राय नैबिदि नुजाफैगोन। एसे स्ल' नै दा। नैबे एनरलमेन्ट आइडियाव थुनानै होनांगोन। नैबे खेबसे नुजाफैनांगौ, नाथाय बे खेबसेया दाबो नुजाफैयाखै। नै बे खेबसेया नुजाफैयागौ मानि जों हानाय नङा। नेथ'नोसै दसे। दिनै आधार कार्डनि खामानिया जानाय नङा नै, मानोना साइटआ स्ल'। बेनि थाखायनो आं मावनो हानाय नंला बेखौ दा। गुबुन समाव देखायफिनसै गुबुन मोनसे भिडिअआव। बाहाय मा मावो बेनि सोमोन्दै आं खिन्थानो सानबावदोंमोन। बाहाय अनलाइन साख्रिखौ एप्लाइ खालामो। बिदिनो अनलाइन कलेज एडमिसन, फर्म फिलआप बेफोर गासिबो खामानिया जाजोबो। लोगोसे भटार आइडि एप्लाइ खालामनो हायो। मथा-मथि इनकाम सार्टिफिकेट एप्लाइ खालामनो हायो। मथा-मथि बांसिन अनलाइन खामानि, जे खामानिया अनलाइनजों जायो बे खामानिया जों बाहाय मावजोबो। बेनिखायनो नोंथांमोनहाबो माबाफोर खामानि मावनांगौ दंबा कन्टेक्ट खालामनानै मावफैनो हागोन। इजियावनो जागोन। आरो नैबेहाय टाइपिं देखायनोसै। नैबे जाहैबाय मबाइलनि आइटेम। बाहाय मबाइल चार्जार आरो इयारफन आरो माखासे कारेन्टनि इलेक्ट्रिकनि बुस्थु मोननो हायो। बेखिनियानोसै। आरो गुबुनफोरावबो मावनो हायो। बेरांगाव हालामनि सिङाव थानाय गंसे अनलाइन मुंदांखा दखान होनबा बेनि गेजेरजों गासिबो खामानिखौ मावनो हायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनानै भिडिअखौ हेफाजाब होगोन आरो आंखौबो हेफाजाब होगोन। गोजोन्थों।